खुलुमबाय लोगोफोर, आंनि गोसो गोरबोनिफ्राय गासैखौबो खुलुमनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंसोरबो मोजाङै दं, ओमफ्राय आंबो मोजाङै दं आरो। ओमफ्राय नै जोंहाना कबि बलम बानायनाया नैबेयाव गायस्लायफिनबाय आरो। ओमफ्राय नैबेखैजाय जावैनायमोन, ओमफ्राय नैखैजाय गायस्लायबाय। नै गायबाय दं जोंहा बोराया, नैखैजाय फुलि दं। ओमफ्राय जोंना नै गोदान लाबोलायबाय आरो फुलकबि गायनो। ओमफ्राय बेखौ गाबोन जावैफिनसिगोन। जोंहा मैगं गायलायसिगोन, गोदान लाबोबावदों कबि। ओमफ्राय नैबे माबानि आरो बेयाव बेखौ होना गायगोन। ओमफ्राय ओरैजाय केमेराखौ ओरैजाय इनि हमथाराब्ला जिखा हमलायनो इनि हमथारा सिखा खंखाइजोंनो हासिबाय आं। नै कबि बेगरा नैबे हासार आरो बेनि कबिनि